खुलुमबाय इनसाइडनि बर'आव नोंथांमोनखौ बरायबाय बुधबारनि मोनाबिलियाव चिरां जिल्लानि भुरतिनियालियाव डिएफनि गारिखौ सिनाय मोनै दंफांनि सिखाव फालांगिरिफोरा गाग्लोबो मोनसे इसिङारि सुलुंनि बिथा खालामनानै बुधबारनि मोनाबिलियाव चिरांनि डिएफअ ब्रह्मानन्द पाटिरा हाग्रा बिफाननि माखासे मावथिफोरखौ लानानै संगाननो थांनाय समावनो खमैबो सा 12निफ्राय सा 15 दंफां सिखाव फालांगिरिफोरा गाग्लोबो होनना मिथिहोयो लोगोसेनो डिएफअ ब्रह्मानन्द पाटिरा साथाम दंफांनि रिपिट दंफांनि सिखाव फालांगिरिफोरखौ सिनायदों होनना मिथिहोनायजों लोगोसे बे जाथायनि सायाव रुनिकाटा पुलिस थानायाव मोनसे केस होनाय जाबाय होनना मिथिहोदों डिएफअ बिथाङा सिनाय मोननाय साथाम दंफां सिखावफोरखौ फारियै सोमखोर बसुमतारी जाखाव सुम्फ्रामारि आरो मिजिं बसुमतारी होनना मिथिहोयो गुबुन फारसेथिं बे जाथायनि सायाव रुनिकाटा पुलिसआ नायबिजिरनाय खामानिखौ जागायबाय होनना मिथिहोयो